आरो गभर्नमेन्टबो रायलायबाय थादों आरो थाबैनो सानसे साननैनि गेजेरावनो आसाम गभर्नमेन्टआ बेवहाय जायफोरा हा गैजायै सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखाय बेबस्था खालामगोन बेनि सायाव सावरायनाया जाबाय थादों आरो बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो रायलायनाय जादों थाबैनो बिथांमोननो राङारि अनसुंथाइबो होनाय जागोन। सार गिबि मन्थ्रि बिथाङा बर'आ बे जायगानिनो थागिबि जों बिसोरनिनो हायाव थायो होखारनायनि खुनु जाहोन गैया होनना बुंनायनि उनावबो दिनै होखारनायखौ बिथाङा बुंदों अभारअल बर'फ्रा जे आसामनि थागिबि एबा भारतनि थागिबि बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया बे खोथाखौनो बिथाङा बुंदों खिन्थु बै जायगायाव पार्टिकुलारलि बे हाया दिनै बै जोंनि रायजो राजाफोरनि बा जोंनि बर' फिसाफोरनि मुङाव दङ ना गैया बे खोथाखौ लानानै जोङो साननांगोन आरो बेवहाय मोनसे गोरोन्थि जादों बिथांमोना एभेक्सन खालामनायनि सिगाङावनो सावरायनांगौमोन नटिस होनांगौमोन बेबायदि माखासे गोरोन्थिया बेवहाय जादों दा बेखौ लानानैनो सावरायगासिनो दङ आरो गिबि मन्थ्रि बिथाङानो दायो जे बिथांमोननो रां अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननो गुबुन जायगायावबाबो हा होनांगौ बे खोथाफोरनि सरसाया जाबाय थादों आरो सानसे साननैनि गेजेरावनो बे जिनिसा स्पष्ट जागोन।